हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ नायनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां। नोंथांमोना दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बिहामजो नांगौ पार्ट 2। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। नै बस, लाबोबाय नोंनि थाखाय सायख'ना दोननाय मालखौ। आइसि नायनि माला। माबायदि उसुबिदा लोगो? दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालां। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों थाजिम, अननायनि नेरसोन, रिंखां, देसि, मिडुवेन आरो खोरोमदाव। लोगोफोर, बिथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होआखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामगोन, अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपल'ड खालामनानै होफिनगोन। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों चाइनिस बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थादो। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्ट'रि आरो डाइरेक्शनानो जादों माइकेल मोसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ एबा ट्रेलारखौ नायनानै लायाखै, अब्ला बिथांमोननि चाइनिस प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे टिजारखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।